बुहुमनि दंनाय मानि गुबुन गुबुनफ्राबो जोंखौ सिनायगोन बर' होननानै। दा बेखायनो आं बेखौ खावलायो जे आंनि बिमा बिफानिफ्रायबो आं खावलायदों ज' गावनि फिसाखौ मोजां खालामनोब्ला, गावनि फिसाखौ माहियार अनसुला अनसुलि महर खालामनोब्ला, जोङो सासे सुबुङा गाज्रि आखलब्ला बियो बे गथ'खौ जों नायब्लानो सिनायो बिनि आखल आखुआ माबायदि आरो बियो माबायदि जागोन बेखौ जों नायब्लानो सिनायगोन। मादि सिनायगोनब्ला जाय गथ'आ धोरोमाव फैया, जाय गथ'आ इसोरखौ सिनाया, जाय गथ'आ बाथौ सिबिनो रोङा, इसोरखौ खुलुमनो रोङा, थानसालिसिम बियो सानसेबो थाङा, बेबायदि गथ'आनो गाज्रि जायो। आरो बेबायदि गथ'आनो रावनिबो खोथा खोनासङा। दिनै बेयाव बिबुंथि सोरबा आलासिया होदों बेखौबो बियो खोनासंनाय नङा, बियो जिरायथिरनो हानाय नङा, माने बागोन। दा बेनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो आंनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ मोजां खालामनोब्ला उन्दैनिफ्रायनो गाव थानसालियाव थाङोब्लानो